कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। Hi everyone, नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसे बरायनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दोङो। हेपि दिवाली एभरिवान। दिनैनि आंनि ब्लगानो जाबाय आङो माने फुलजारि लगायदोंमोन आरो ओमफ्राय फुलजारि लगायनानै आंनि आखाइ दिनैयो सेस ओरैबायदि दिनैसो फार्स्ट टाइम लगायदोंमोन आरो आंना। ओमफ्राय बेस्राव जोबना होनानै आंनि आखाइनि खोमोन माखा खामलांजोब्बाय। आखाइ खोमोन खामनाय मोनामजोबलायबाय आरो ना। जाबायदि आलौबाय दङ दायो आसिया। स' गाइस नोंथांमोननो आङो ब्लग लाबोबाय आरो बेखौनो नोंथांमोना नायलांबानो जाबाय आंनि फुलजारि गावनायखौ माबोरै जादों आङो। भिडिअ जोबोद इन्टारेस्टिं जाखागोन आरो ना, नोंथांमोना नायलांबाय थादो। थौदो बिदिब्ला नोंथांमोना आंजों लोगोसे नायलांबाय थादों ना मा होनो? Tapi enggak. Mama ibu saya lah. Oh ibu saya. Aku tanang. Mana panggil waduh. Hey. Bruh. Video mana ini masa nih? बेदर जाया होनदों आरो ना। ओमफ्राय दिनै आंनि ब्लगानो जाहैबाय जोंना ब्लगा जाहैगोन दिनै माने हांसो जानाय आरो ना। ओमफ्राय दा हांसो बेदरखौ सोर माने हांसोखौ साफा खालामबाय दं आं नोंथांमोननो देखायलांगासिनो दं। बुहुत माने दिनै भिडिअ इन्टारेस्ट जागोन आरो माने बाय काबिया। ओमफ्राय बेयो जाबाय मिस्टार मा नाममोनलाय दांफुला। ओमफ्राय दा हांसोखौ बोरैबा बिगुमै बिबनांनाय सेलायगासिनो दं आरो ना, गां फुगासिनो बे जाबाय आंनि बिनानाव काबिया, बे जाबाय आंनि मिस्टार।
माय हांसोखौ मा होनो बोरैबा हमनानै खासे गांखङाव हमदों खासे गोरनायाव हमदों ओमफ्राय बेफोरबायदि गां फुगासिनो दं आरो ओमफ्राय जोङो मा होनो खुमब्रासो जागोन दिनै खुमब्राखौबो आं नोंथांमोननो देखायगासिनो दङ सेपा नांनाय रखमसो देरा देरनाय बायदि ओमफ्राय बेखौनो जानोसै आरो जोङो नै माबा इस्रिसो हुगारलायो हांसो सावग्राखौ खिथिनि रं बोरैबासो नै मोनामजोब्बाय मेसें गलाया दिनैनि ओंख्रिया जोंना हांसो बोरैबा नुथारदों नों दानदोलाय नों एसे मोजां खेननांगौ नामा सोलिले नोंथां गोथां बे जाबाय हासबेन्डआ दिनै डिउटि नाइट डिउटि दङ आरो ना ओमफ्राय आं हासबेन्डनि थाखाय दायो टेपिं माने पेकिं खालामखाबाय आरो ना दायो टाइम मोननाय नङा बेलासि समनि नारेंखलजों माइरं गोसोमनि माने फिथा थावसि बानायनानै साहा लोंनो नागिरदों आरो ना हाय गाइस आंनि फिथा एवनाया जाबाय ओमफ्राय नै लाल साहाजों दायो लोंनोसै आरो मानो जोबोर अखा हाखादों आरो ना ओमफ्राय अखा हाबाय नालाय मा जागोन मा मागोन जाबाय माने फिथा देब्रबनानै एवनानै ओमफ्राय लाल साहाजों लोंनोसै आरो ओमफ्राय आं मा होनो नै बेखौथ' सिनायना सिनाया नोंथांमोना खाला होनो आरोना खाला अखा बोथोरावबो खाला एवनानै जायोना ओमफ्राय नै आं खालाबो एवनानै जाबाय आरो खाला फिथाइ बिदि जायो आरो फिथाखौ मासे लेथ्रा बे गथ'आ फिथा जाग्रायानो जोबोद फिसाजोआ जादों
थां नों बायदि हौवाखौ थांबाबो अरजाया हौवाया नै मा नाथुर जाथारबाय आरोना डिउटियाव थांनो ओंखारदों बेसेराया ओमफ्राय साहाखौनो लोंस्लाबनो हालायला नै आन्दु थागोन गोसोम बन दादा साइसकिया फैसिगोन अखा हादो खोमसिथार ओमफ्राय लाइटबो गैया आरोना दिनै दिवालीयावनो लाइटबो गैया जाबाय नालेंखरनि साया माबायदि लोंनाया मा नोंसोरो लोंनाया मा लोङा एवग्राया बाहेरावबा स्राङानो माथो खोमसि जाथ'वाखै रावबो थाङाखैनो जि अखा हानानै बोथोरा लेथ्राथार आरोना सोर थांखांलाबायनांगौ जोंहा लांनाया दिनै दिवालीयावनो नाइट डिउटि नांबाय नालाय ओमफ्राय दिवाली जोंजों पिकचार लानो मोनदिया आरो आंनिया हासबेन्डआ थांबाय बाय दिवालीयावनो डिउटि